वाव हाथरखिखौ सानब्लानो फुरा मिनिनाया गावनो गाव फैखायोलै माथो बेबायदिथ' आरो गुबुन रावजोंबो मोना माथो आङो अनलि वान सासेल' बेबायदि स्पेशल आरोना नाथाय प्रब्लेमाथ' बिसिना आंनिफ्राय गोजानावसो थांबाय ओमफ्रायथ' नायगिरि नोंथांमोन मैया भिडिअखौनो लाबोनो हायासैलै सरि दे मानो होनबा एसे बेस्थ'मोन आङो मैया माने दाबसे जायगायाव थांदोंमोनलै ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो हास्लाबासै लेट सफैबायना एसे जेबो नंला दे लोगोफोर दाथ' ओमफ्राय फैफिनबायना ओमफ्रायथ' आंखौथ' एसे हेल्प खालामखायोना नोंथांमोना दे जेबो नङा अब्लाबो लाभ इउखा बयनिसिमबो मेहेरना रलानो बिदिलै ओमफ्रायथ' उनावसो मा जालाङो दे अब्लाना थांथ'सैलै आंहा गेजेराव ओमफ्राय आं आरोना मा बिफा मानिथो मिटिं खुंनो लिंहरलायखो नोंहालाय एखेबारे टाइम वेस्ट आरोना मेहेर माबाफोर लेक्सार होनांगौ दंबा खोनासङालै आङो बेटा मेहेर खोनासंनांगोनथ' मानो खोनासंनो ओमफ्राय सानाबा गैला साना हाब्बाय लोखिसारा दायफोरालाय थाङै थुङै आंनावनो ज' जाखागोन र' होमबाबो बुंनाय नायनोसै आं र' आच्छा आबा मेहेर बाबुसान दामल' गाबज्रिबाय थागोन ना माबाबो बुंगोन बुंगोन र' बेटा बुंगोन ना ओमफ्राय नोंसोर सानजों माखौथो सोलिया दिनै बुंलाय सना बुंलाय आबासान माने माखौथो लानानै दावराव जाबाय थायो नोंसोरलाय बुंनांगौ मा दं बेयावलाय नोंनो मिथिखाया होमबा माखौथो सोंख्लाबावखो दिनै नङा रा आबामोन नोंसोर ओमफ्राय मोजाङै थानो हाया आरो जानाय नङा गासैबो प्रब्लेमफोरानोथ' नोंनिफ्रायनो जादोंना नङाबालाय माथोरा दे बिफा नोंसालाखौ मोजां बुजायलै आंनि जिनिसफोरखौसो नोजोर होयो बांसिन बियो औथ' र' आबा फिसालाखौ खांबा खांनानै डिस्टार्बसो खालाम लाबोदों नों बेयाव आयु महा जारलालै ना आंथ' मिथिखायालै हलेबा नोंनाबोथ' ओमफ्राय मोजां जायासैना बाबा मेहेर आदानि रुमाव मानोथो थानांगौ जाखो आबा फसायबाय नालाय थाबाय बिदि आलै सना ना नोंनो नांगौबा मोजां बानायना होफिनगोन ना जेखौ फसायदों बेयावसो थागोन दा आंलाय बिदिथ' अख्रा जानो नाङा ना आबा दोन नोंनि लेक्सारफोरा दे सना आदानि रुमखौ होफिनदो दे दस्रायाव थानो हागोन दे नोङो मेला जायगा दंना नोंनि थाखायनोथ' जाजोब्बायना देलै आबा जाथोंसै दे खोनादोंना खोनायाखै आबा मेहेर मोनथिया आङो आरो नोंनि खोथाखौ लानो आङो र' जेराव थादों बेयावनो थागोन आङो मानसियानोथ' सिखावसोनो जानांगौमोनलै नोङो ओमफ्रायथ' नाङा दे आंनो था दे नोङो साननानै ला नों दान होबाय होननानै नाथाय आरो खोनासं नेक्स्ट टाइम आरो जुदि बिदि खालामबावो ना मोनथिनानै लाखा नोंथ' मानो बिदि दावरावखौ लुगैनांगौ जाखो दिनै आबा आं मा मिथिगौ बिफा नोंसो मिथिगौ नोंसो आंखौ दिहुनदोंरा दाथ' नोंनि सायावनोसै खोनासंबाय थायालै आङो बाब देन्जार अख्राथ' नै आबा सोरां जेरै बिहामजोआ खयथासोआव सफैगोन बेबा दा दसे थाना आंखौबो लिंहरदोंना थांनांगोन आंबो ए दे बिदिबालाय थांबानो जाबाय लिंहरदोंबा ओमफ्रायथ' आयै ओमफ्राय सानफा एफानो मेहेरनि आखलानोथ' मा जालांखो होमबा दिनै फैसाखौबो आरो बियै लाङो बहा गारि जोबोथाय साला हिनजाव गोसो थोनायनोसो माबा माबि बुस्थुफोर बायलाबायना होयो रामासै बेलाय मा माने आबा दालाय दानि देरफुनाय गथ' हामाथो होनबावनो आरो जोंहा मेहेरनि आखलफोरखौथ' नायनानै बेफोरबायदिसो साननो लाङो आंना लोखिसारा गथ' साला गासिबोथ' थिगानोमोन आयै ओमफ्राय बाबा सानजों दावराव जाबाय थायोना दावरावखौनो जाथारा आंनि आबा साना मेहेरासो नै एरलांबाय थायोना हाजों सेनायखौ आंबो गोसोखौ मोजां मोनाखै बेफोरबायदिलाय मानो आबौआ मालाय आगोलनिफ्रायनो थाखायो नङा होमबा आबा सानैबो सनाबाना आबौ सना आंनि सासेखौ बुंबोला सासेया बोराबो सासेया दुखु मोनो सासेया रागा जोङो सासेया मा होनबावनांगौ बुंफिनदोंमोन आं रुमखौ होआसो होनदों माथो
बेबो माने हाबायावहायनो मानो थानो गोसो जाथारखोबा मा मोनथिबावनो आयै मा मोनथिबावनो आंलाय बोरैबाथ' सानलायलाङो आंनो मोजां जायाबानो हामगौमोनलै आयाथ' आंनि गोजायानोखा दाथ' आरो फस्थायनानैबोबालाय माथो मोनबावनो दिनै आरो जोंनो बिस्राबो बे जिबसाय दावराव आबै इलिसाबो न'आव गैया दाबो हा बहा दं खबरखौ मोनाखै बहाथो थांखो बेबो गथ'आ मालाय दा जुदि बिहामजोआसो मा खबर मोनबोयो दे ओंखारना थांदो आबा होमबालाय दे माबार फैद' सोरां दहायनिफ्राय नेबाय थाबाय गावहा थाबखौनो फैया आरे बाबा दाथ' सफैबायना औ सफैनायालाय सफैबाय हाबाब न'आबो जि गोजानथार माथो बिनिया दाथ' आरो माथो खालामबावनो जुरि उफाय गैयाना औ गोजानबाबोथ' थांखानांसिगोनानो दा आरो बेयाव थांनानैबो जों मा होननो दिनै एमि बांद्राय सिन्था दाजा मायबा मोनसे जागोन दे आरो आइ हप सो जेरै दे बाजै जेबो सिन्था खालामना दाथ' आरो नै जोंबो थांगासिनोखाना दे लेक्सारफोर दोनथ'दो थाबैनो फैग्रोदो मोजां हमथाखानोसै आं एमि नोंनावनो दे लागावदो सालायनाया दे नोंसिनि उनाव आंबो फैगासिनो नै मामि सनाखौ नागिरनोसै आरोना औ सोरां दे जेरै सिन्था दाजा नोङो थाबैनो मोनहैखासिगोन जोंहा नै न'आथ' मोनफैबायमोनहाय बेनो होनना बुंदोंमोन दा मानसियासो दंना गैया जाखोबा सोंनायनानै नायनि र' दे जुरि गाबज्रि खावलाबायदो सेंग्रायानोथ' बेनो जाखोना दस्रासो जाखो दाथ' मा मोनथिबावगोन सोरां र' मोनथिगोन दे एसे रायलायग्रोनि र' न'आव मानसि दंना गैया सोरबा दङ ना न'आव मानसि दङ ना ए आलासिफोराबा सोरमोन आं सिनायनो हायासै आलुरामनि न'आ बेनो ना औ आं बिनिनो बिमा जों माने एसे रायलायगौमोन बिजों दा बियो न'आव दङ ना बहाथो मानसियालाय न'आवनो दङमोन रायलायफैदो बियो मा जादों बेलाय नै माथो मानसियानो औ माथो जाखो बेलाय आलासिफोरखौथ' आं मोजाङै सिनायनो हायासै नाथाय आंहा फालुआ दाख्लैनिफ्रायनो लोमजागासिनो गोबां मुलिबो जाहोबाय डक्टरनावबो लांबाय नाथाय लोमजानायानो दाबो हामनो रोङाखै आंनि आफा आलुना मा बियो लोमजानानैसो दङ नै माथो जोंथ' माबा साननानैसो फैदोंमोन दा हनै मानसियानो बिदिसोबा बेलाय बोरै जानो हाबावनो सोरां बेनोथ' एमि जोंथ' बेखौसो सन्देह खालामना फैदोंमोन दा ने दा गावनो बेबायदि अबस्थायाव दङबा बेलाय जोंहा नानिखौलाय बोरै लाबोनो ओमफ्राय मोजां डक्टरनाव देखायाखै बेखौ देखायदोंमोन डक्टरनावबो हस्पिटालाव लांदोंमोन नै दाखालिसो ओरैनो हामो बिदिनो लोमजाफिनो नै आफा आलु मा जादों आयै नै आबा आलु नै सोरबा आलासि फैदोंमोन नोंजों दसे रायलायनो हागोन आबा ए सोर फैदोंमोनबा माबाफोर सोङोमोनबा रायलायदो नै आबाजों दसे बाबु बेले बेजेखौलाय माथो बुंबावनो डाइरेक्टखौनो बुंनोसै आङो दा बेफोरबायदि लाखुमानाय माबानाय बिदि जेबो गैया आं बेवहाय नोंखौ इलिसानि सोमोन्दैसो सोंनो फैदों आं माने जों गासैबो इलिसा मा जादों इलिसायालाय दाख्लै माथो इलिसाजों माबा एसे दावराव बायदि खोनादोंमोन माबे बाथ्राया थारना नंखाय बाबु आयु हामा जादोंसै आंनि फिसालाजोंलाय ओरैनो आंनि फिसालाया बेमारावसो दङ जोंबो बाथ्राखौ ओरैनो बुङाखै मानसि दङ नुनाय बेखायसो जोंबो बुंदों र' आयै इलिसानि सोमोन्दै आंबो बुंनो सानदों बाथ्राखौ सैथो खोन्थाखा मा मोनथिगौ आंथ' कलेजावनो नै दाख्लैनिफ्राय थांनायानो जायाखै ओमफ्रायथ' मा जादों इलिसायालाय इलिसाया खुन दाखालिनिफ्रायनो न'आवनो गैया आरोथ' बाथ्रायाथ' एसे बोरैबासो मा नों इलिसाखौ माथो प्रप'ज खालामदोंमोननो दा जोंहा नानिया न' बुंदों आयै आबासना दे रायलायनो हाबा रायलायनाङा र' आयै बाथ्रायाथ' नंगौ आं प्रप'ज खालामनायाव बियो आंखौ सोबादों आयु हामाबो बुंखोसै आबा नोङो ओमफ्रायथ' आं बिनि उनाव जेबो मिन्थिला बिराद खर' गिदिंनाय ओमफ्राय लोमजागासिनो आंहा जेबो कन्टेक्टबो गैखायामोन बेजों मा बाबु आं इलिसानि बिमा ओमफ्रायो नों जेबो मिन्थिमाराना आंनि फिसालाया बुंबायानो ना जेबो मिन्थिया होननानै दा गावनो हनै नोंसोरथ' नुखाबायानो मा अबस्थायाव दोङो आं जेबो बुंनो रोंला बास दाथ' जेबोआनो गैला आंबोथ' जेबो खबर मोनासै दे होमबालाय जायखिया बाथ्राया क्लियार जाथों बेखौ साननानैसो फैखादोंमोन जोङो दे दाथ' नोंबो गनायनानै लाखाबायबालाय आरो माथोबाव जायखिजाया जोंहा नानियाबो न'आव गैया नालाय दाबो बेखायनो एसे सोंनो गोनां जानानै फैदों सोरजोंबा बिरग'लाङाखै बियो दा नंखायावनो आंनि फिसालाखौसो होसो फैलायबाय नोंसोरो एबा सोरजों खारफालांदों आंनि फिसालाखौसो दाय होनो फैदो जों ओरैनो बुंखाबायना जों माखासे खोथा मोनथिनो मोनदों बेखायसो फैनाय जादों आरोथ' नोंबो खोनाखाबायानो नोंसालाय मा बुंदों दे जाबाय दे आयै साहाफोर बानायना होदो थांमोननि नाङा जों साहाबो लोङा दैबो लोङा थांनायसै थ'द'यनि आबा आलु
Sana. Ayo. Aba, alu. Goria ikti lengo mati lingbe. Naथाय थ' मोजां जायासैना बे आयै बिसिनि फेमिलि मेम्बारफ्रा जोंनिसिम सफैबायानो बेथ' दहाय मोजां जाबाय आंनि सासे लोगोआ खबर हरदों आंखौ सोङै सोङै जोंनिसिम फैनो नागिरदों होननानै औ आरोथ' जों बिहामजोखौ ओरैबायदि जायगायाव दोनबाय नङाब्लाथ' जोंनि खबर मोनग्रायाबा मा जागौमोन आयै दिनै दाथ' आरो बिसोरो नोंखौ सन्देहबो खालामनाय नंखाला मानसिखौ एसे बोथ्रोदनांसिगोन आयै न'आव बांद्राय सेफ नंला बियो बेनोथ' दिनैथ' खम जारला जाबायमोन हायाबा बेनोथ' आयै बेखायनो जेसेबां हायो नोङो थाबैनो हाबा लादोसो गाबोन सोरांबानो आयै डाइरेक्ट हाबा लाखानोसै बेखौ जाजोबखाबाय जगारफोरा बाबा बाक्सुखौ खेवग्रोनि आङो र' दे आबा दिखांफैदो नै आयै निसाखौ बांद्राय थुगोआखैना नोङो उन्दुलांनायनि टेब्लेटल'सो जाहोदो हा दसेल'सो उन्दुलांखागोन बियो 2 घन्टासोल' हा दाथ' ओमफ्राय बिसिना न'खरनि मानसिफोराबो थांखाबाय बिनानावनि न'आव लांनोसै आबा बेखौ नोंनि मादैनि न'आव दे होमबा आयै बिदि खालामनायानो मोजां जागोन बेहायथ' आरो माब्ला बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा फैफिनबावोब्ला बिहामजो नोंथ' आंनि बिहामजो जाखामारसिगोन इस्रा बिमाया नागिर फैलायदोंमोन नामा आयै हा नागिरबालाय बहा मोनबावनोसै नागिरबाय थाथो दे दाथ' बेहुस दंखायो मानसिया एसे उनाव थिग जागोन दे नै नानि दायो दसेनो मादैजों मेलायाव थांना फैदो दे रानि दे एसे गोसोफ्रा मोजां मोनगोन ना नाथाय आदै थांनोना नामाथाय औ आंहालाय थांनो लुबैखादोंमोन दा ए नानि दायो सानैजोंनो थांना फैनोसै बिदिबा नाथाय आदै दे जेबो सिन्था जानाङा आं फैसा नोंसोरनो 500 हरनोसै सानैनोबो जागोन दे दायो बेरायहोनानै लाना फैगोन आङो दे आंहाथ' आरो सोलाबनाय नङाना एसे खामानि दङ रायजोफोरजों दे बिदिबा दा होलांबानो जाबाय फैसाखौ थांसै होमबा रानि दे सानैजों थांनोसै दे हाब थांनायालाय माथो जानो रानि थां दे थां दे जागोन दे होमबा आदै मादै आं दख'नाखौसो माखौ गाननांगोनथाय माने आंनाव बांद्राय दख'नायानो गैयामोन हा बेखौसो सानलायबाय नोङो दे जेबो नङा आं गांसे दिहुनना होगोन दे बे गानबानो जाबाय फुजायाव औ मा जाखो आयं जोंहा नानिखौ मोनफिननासै आजा माथो दहाय नोंसोर बहाबा थांदों होनदोंमोन ना मा जाखो ओमफ्राय थांनायाथ' थांदोंमोन र' जोङो बे सेंग्रानाव थांदोंमोन नाथायथ' आरो बिदि जेबोआनो नङानो मानसियानो लोमजानानैसो दंगासिनो बियो मा बिसिनानिफ्रायनो सिखारनो हाथ'वानो मानसियानो बेखायनो कलेजावबो फैथाराखैमोननो ओमफ्राय बाथ्रायालाय नंनाया नंगौमोननो प्रप'ज खालामनाया खालामदोंमोननो नाथाय बिनि उनाव मा जाखो बेबो जेबो मिन्थियानो जेबो खबर मोनाखै अब्ला सोरथो जाथावथाव बेलाय आंथ' मा खालामबावनोथाय बहा नागिरबावनो आङो नानिखौ नोंजोंथ' रायलायोमोन ना आबा जोंहा नानिया नोंजों बिराद क्ल'समोन ना जेबो मिन्थिथारा नामा नोङो हा जेबो खोन्थाबायाखै माब्लाबाबो न' आंनोथ' बिदि जेबो खोन्थाफेराखै बियो खोन्थानो मा आयं बिदि जेबोआनो नंखाया बियो नङाब्लाथ' आं मिन्थिगौमोन माथो माथो जाखो आंनि फिसाजोआलाय दे टेनसन दाला आयं आं नायगोन ना आं दंना नोंनि आयं हौवायाथ' जि रागा जोंगासिनोसो आरो न'आव फैयाबा हामसिगौसो होनबावबाय जायो नामा बिदि जायो गावनि फिसाजोखौ बिदि होनो नामाब्रा माखौ टेनसन लादों आं दंना आं लाबोफिनगोन दे माखासे लोगोफोरखौबो सोंनो खोन्थाखादोंमोन र' एसे उनाव खबर मोनगोन आयं माला खबर मोनबावगोनबा थाथ' बे सिसखौबो नागिरथारनांगौलै जेरैखि जायाबाबो आंनि सिसा बिदि नंखाया दा दंब्लाथ' मिन्थिगौमोन आंबो बाट न' बाथ्राया हले बेलेगसोदां जाला नै फिसाजो थाब्लाबो बेफोरबायदिनो टेनसन जाथारो दाथ' नै नानियाथ' बहा थांमारखो सोरजों थांमारखो बेबा जाय सेंग्राखौ सानदोंमोन बेनावथ' माथो बिसिनावथ' गैया अब्ला गथ'खौलाय बहाथो नागिरबावनांगौ जाखोसै नै माथो बिदाखौसो नुलायबाय ओइ बिदा माथो हारसिंरा थांफानो आंजों जाखायाखै ओइ जाम्बा जागोनलै नोङो आरोथ' सिख्लाफोरनि नाम्बार नांगौबा दंब्रा आंनाव ब्रादार ओइ नांगौबा नांगौ बुंखा डाइरेक्ट नों बायदि सानदों आरो आंखौ गेट लस्ट ओइ थांगोन ओंखारलांखानोसै नै आसोला नों बायदि न'आव थाबाय थानो बायोलै आङो मा मोननोसै बाय लोगो मोनफिनगोन र' बायथ' आं दिनै फागोला
बाय ब्र मालाबासो मोनसिगोन र' गासिबो कार्टुन फैसा जोबाबानो जाबाय फाल्टु साला दे सफैबायानो माथोलै जोङो फुल थामाखा मस्ती ना नङाबा ओमफ्राय मेहेर ओमफ्राय मा आरो बेरायखावनोसै येस बस हैद ओमफ्राय नोंनालाय टिना मिना रिनाया फैया नामालै दिनै फैगोन मेहेराखि सोरबा हारसिं बेरायनालै बा आसोल जाम्बा जाम्था बायदि हारसिं बेरायनालै दे थानांगौलै ना आसोलै ओमफ्रायबा दिनै सोर सासेनिबा नाम्बार दंग्रा जाम्बा दं दैजिया फैगोन ना दिनै नै ओमफ्राय जेनियालाय है अभार इमसनेल जायोलै बियो न'आवसो दंहैयो खोमालै राज फुजा जानो फैजागौमोन ना ने बाददे आरोथ' आं बांद्राय सिरियास जाग्राफोरजों बेरायनो बायोलै सिरियास जाबाय नामामोनब्रा जाबायमोन खोमालै मोनथिलाना आंथ' आया मोजांलै नोंना ओमफ्राय ना माबा माथोरा बे थाङो बे फैयोब्रा मालायसो जानला माला सिरियास जानो बायोलै आङो नङाबाथ' लाइफआनो बरिंसो जालांगोन माथो जा लों बेराय आरो माथो ना मोजाङानो जोबथेना दोनजानाय बायदिखौ बायोलै आङो मेहेर जेब्लायबो उदां ना आरो उदाङैनो थाबाय थागोन आङो न'आव थाबाबो साला सासे दंना नोंनि बिदाया नामाब्रा या जायखौ आं एसेबो सैया गासिबो बिफानि दस गोजा बे दालाय माथो खालामबावनोब्रा आसोल माथो जाबावनो दालाय दे हायोबाथ' मिलायनानै थादो ना दाथ' मोनसे न'आवनो थायोरा माथो खालामबावनो मिलायनो आरो आङो नङालै बे आंनि बिदा दसे बेरायनानै फैनि दसे थानानै ओमफ्राय आंहा फैफिननांगौ ना बा हालालै आसोल हायो सोरबा ओमफ्रायथ' जायखि होना मानो मेहेरा रावखौबो नांजाया आंनि लाइफ स्टाइलानो बिदिनो जानायफोरखौ सिन्था दाजा मेहेर दंना बिफानाव फैसा बिनानै लाबोखादोंलै आङो आंनाव खरसा खालामाबालाय सोरनावथो खालाम बेलाय बिफानि अननायाव मालायसोलै बिराद अनखायोबो ना बेखौबा ओमफ्राय नों सैबावासो फिनो हायाबालाय माथो फिसाला लादों माथो लेट्स गो बे दैजियालाय बहाथो थाखोब्रा माथो आंलाय थाब फैनांसिन थाखादोंमोन ना मा होनबावनो आरो मासेबां लेट खालामदोथाय बे बांद्रायखौबा ब्लडसो थांजागोनलै आंजों साला फनबो हरबाय फनबो हमबावा बुंखादोंमोनलै आं लायगोन होननानै गावनो गाव फैग्रोबाय आंलाय ओमफ्राय मानो नेबाय थाखो बेखौलाय 5 मिनिटल' नेनोसै आं ओमफ्राय नेला गैया मेहेरा जानला माला टाइम वेस्ट खालामालै गोसोबा फै गोसो गैयाबा थालै बा ओमफ्राय बरियाबोलै फैनो ना साला आंनि हाथरखियाबोथ' गैलाना नङाबाथ' बेखौनो लानानै फैगौमोनलै आङो बहाथो गोमाखोरा बेबि दसे नुयैखौनो माबा बिराद गोबाव जानाय बायदि मोनलायलायबाय बहाथो गोमालांखोबा नोङो नाथाय नोंनि मेहेरा नोंखौ जेब्लायबो नेनानै थागोन ना हे नेगोन माने नेगोन आरोना मानो होनबा नोंथ' खालि आंनिखासो ना बुंनांगौबो मा दं आंनि माने आंनिनो जाखागोन आरोलै मादै जा गिदिरानो जादों माथो हामजाय आंहा एसे माला आसान नायनांगौमोनहाय बै थिंजायसो मोनगोन नामा मोनगोनदां बै थिंजायनो थुनाय नायनि होमबालाय होमबालाय हामजाय नागरथलाखौलाय गाखोना गाखोआसै नोंलाय आयौ गियोहाय आं बिदिखौ मादै गाखोखायाबो नालाय दे होमबालाय थुना बै थिंजाय थांनोसै होमबालाय मादै हायसे मानसिफोरा खमखायसो ने फन हरबाबोथ' हमालै बहाथो थाखोब्रा बे दैजियालाय ओमफ्राय माबा जोबहांजोबहांसो जि मानसि जायो खोमा न' मादै रानि फैग्रोथोंल' बे हिन्जावा दे होमबालाय थुदो थाब थांनांगौ दा थिंजाय माबा माबि नायनोसैहाय एसे दिनै बाहेरायाव फैनानै एसे मोजां मोनबाय दे गोसोखौ आङो नङाब्लाथ' आरो आंहाबो माबा माबि नायनोसैहाय बिदिबा एसे र' मादैजों ओमफ्रायथ' फैसायाथ' बांद्राय गैखाया नालाय बिदिनो मोनफा मोननै माबा खम समनि मोनबा लानोसै दे आरो हैद गोसोआ मानोबा माबोरैबा मोनलायलायदों दिनै दसेनो जेन हाथरखिखौ खाथियाव थाब्ला मोनो आरोना ओमफ्राय बेलाय बेहाय माबोरै थानोब्रा बांद्राय मिस खालामबाय नामालै मेहेर
बिदिथ' रावखौबो मिट खालामफेरामोनलै नोङो देनावाय आं मानो बिदि फिलिंस मोनबाय थादोलै सानफ्रांबाय थायोलै जेरावबो दाना बेखौल' मा जाखोथाय आङो मा जामारखोथाय Hey baby. नोंखौ बुंखादोंमोन ना आं लायगोन होननानै एथ' लेट फैबाय नालाय Hey baby. I'm sorry ना आं माने आंनि सासे लोगोजों फैदोंमोन नालाय बेवहायनो एसे लेट जाबाय आङो ओमफ्राय आंहा नोंखौ बेयाव नेबाय थानांगौ आरो ना